हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ नाइजाया यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिन्नाय कुइसन एन्सार लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना आथोन बिगियाननि सोमोन्दै मिथिनो गोसोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना दासिमबो नाइजाया चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर, कुइसन नाम्बार 1 आव दं, हिन्जावफोरा बेसेबां बैसोनिफ्राय गथ' जोनोम होनो साबसिन जायो? बेनि एन्सारा जाबाय 20-21 बोसोर बैसोनिफ्राय साबसिन जायो। कुइसन नाम्बार 2 आव दं, मा समाव हौवा हिन्जाव लन्थं जाना आथोन गेलेयो? बेनि एन्सारा जागोन गोदान जुलि जानाय हौवा हिन्जावफोरा बांसिन लन्थङै आथोन गेलेयो। कुइसन नाम्बार 3 आव दं, माबादि हिन्जावा आथोन गेलेब्ला बांसिन गाबख्रावो? बेनि एन्सारा जागोन मोदोम गिदिर हिन्जावफोरा बांसिन गाबख्रावो। कुइसन नाम्बार 4 आव दं, मा समाव आथोन गेलेब्ला हौवा हिन्जाव बांसिन मेङो? बेनि एन्सारा जागोन गरम बोथोराव बांसिन मेङो। कुइसन नाम्बार 5 आव दं, बर' हिन्जावफोरनि आहार बासाया मानो लेमो? बेनि एन्सारा जागोन बांद्राय गोरा दख'ना खेथाबनायनि जाहोनाव सेथाब जानानै गाहायखै लेमो। कुइसन नाम्बार 6 आव दं, कन्डम गानालासिनो ना गाननानै आथोन गेलेब्ला गोजोननाय मोनो? बेनि एन्सारा जागोन कन्डम गानालासिनो आथोन गेलेयोब्ला बांसिन गोजोननाय मोनो। कुइसन नाम्बार 7 आव दं, आथोन गेलेनायाव जागायजेननायनि खामानिया सोरनि? बेनि एन्सारा जागोन आथोन गेलेनो जागायजेननाय खामानिया हौवानि। कुइसन नाम्बार 8 आव दं, आथोन गेलेनायाव माबादि हिन्जावा बांसिन सोलो गोनां जायो? बेनि एन्सारा जागोन आथोन गेलेनाय समाव मोदोम फिसा हिन्जावफोरा बांसिन सोलो गोनां जायो। कुइसन नाम्बार 9 आव दं, मानसिनि जिउनि देरसिन मावनो गोनां थांखिया मा? बेनि एन्सारा जागोन गावनि जिउनि बिसिखौ मोजां आखलनि गोसो मिलायनाय नागिरना जुलि खालामनाय। बै थांखिखौ जाय सिरियास लाया बिसोरनि रायजो जानाया खम समावनो थुंगेयो। कुइसन नाम्बार 10 आव दं, रेगुलार आथोन गेलेब्ला मा जायो? बेनि एन्सारा जागोन नंगुबै गोजोननायखौ मोननो हाया, सोलेरा बानाय फैयो, देहाया बोलो गैयि जायो, बिदिनो गोबां जाहोनाव गोग्लैनो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुना लाबानो जाबाय, जाहाथे नाइजाया चेनेलाव गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लानानै थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।